ट्राइबेल फरायसा बिथांमोननि थाखाय आसाम सरकारथिंजायनिफ्राय मोनसे स्कलारशिपनि जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैदों। स' बिदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना STP केटेगरिनि बिदिब्ला बैसोर फरायसा बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादों आरो बेयो गुबैयै जायफोर फरायसा बिथांमोना क्लास 1 निफ्राय क्लास 8 सिम फरायगासिनो दङ बैसोर बायदि फरायसा बिथांमोननि थाखायल'सो बे स्कलारशिपा जागोन। स' बेखायनो बैसोर फरायसा बिथांमोनाथ' उन्दै स' बिदिब्ला बिथांमोननि जे बिमा नङाब्ला बिफा नङाब्ला गारजेन बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादों आरो बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगोन, मा डकुमेन्ट्स नांगोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन आरो फर्मखौ माबोरै फिलआप खालामनांगौ बिनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। स' बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बे स्कलारशिपआ ओंखारनानै फैदों डाइरेक्टरेट ट्राइबेल एफेयार्स प्लेननि थाखाय होदों आरो बेयो जागोन प्रि मेट्रिक स्कलारशिप आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय फरायसा बिथांमोना क्लास 1 निफ्राय क्लास 8 सिम फरायबाय थानाय जायखिजाया फरायसा बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बेवहाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मोनसे क्राइटेरिया खानानै होदों, बे जाबाय बिथांनि जे न'खरनि फेमिलि एनुवेल इनकामा 50,000नि गोजौआव जानो मोननाय नङा होननानै बुंदों आरो बेनि थाखाय फरायसा बिथांमोननो स्कलारशिप महरै 1200 रुपिस थामहिनबा 1200 रां फरायसा बिथांमोननो होनाय जागोन होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै दानिया बिनि फर्मखौ माबोरै फिलआप खालामनांगौ नोंथांमोननो बेवहाय आं फोरमायनानै होनि। स' बिदिब्ला फर्मा बेबायदियै नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिनो राइट साइडआव नोंथांमोना जि स्टुडेन्टनि फट' बेखौ नोंथांमोना बेवहाय सिथाबनानै होब्लानो जाबाय। बिनिफ्राय फिलआप खालामदो। नाम्बार 1 दङ नोंथाङा आसामनि थागिबि नंगौना नङा बेखौ नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा बेयाव लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 2 दङ फरायसाया हौवा ना हिन्जाव बेखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 3 दङ फरायसानि आधार नाम्बारखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। नाम्बार 4 दङ मबाइल नाम्बार, जायखिजाया मोनसे मबाइल नाम्बार बेवहाय एन्टार खालामनानै हो। बेनिफ्राय 5 दङ स्टुडेन्टनि नाम, 5 नाम्बाराव स्टुडेन्टनि नामखौ बिथिंजाय लिरनानै होब्लानो जाबाय। 6 नाम्बारावनो दङ जुदि गुबुन मोनसे मबाइल नाम्बार दङब्ला 6 नाम्बाराव होनानै होब्लानो जाबाय। बिदिनो 7 नाम्बाराव दङ फरायसानि गार्जेन फादार मादार जायखिजाया सासेनि नामखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 8 नाम्बारावनो दङ कमिउनिटि, बिथाङा हिन्दु ना मुस्लिम ना ख्रिस्टान ना जैन ना सिख बेवहाय जायखिजाया मोनसे नोंथाङा फोरमायनानै होब्लानो जाबाय। 9 नाम्बारावनो दङ कास्ट, ST हिल्स ना STP बेवहाय मेनसन खालामनानै होनो होदों। स' बेवहाय बे स्कलारशिपआवनो फोरमायनाय दंखायो बेयो खालि STP फरायसा बिथांमोननि थाखायल'सो। स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय STP खौ सेलेक्ट खालामनानै जुदि नोंथाङा नंगौब्ला अब्लासो नोंथाङा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नाम्बार 10 दङ डेट अफ बार्थ, बिनि फरायसानि डेट अफ बार्थखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 11 नाम्बारावनो दङ रुरेल ना उर्बान बेखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 12 नाम्बारावनो दङ डिस्ट्रिक्ट नामखौ नोंथांमोना बेवहाय गावबा गाव डिस्ट्रिक्ट नामखौ होनानै होब्लानो जाबाय। 13 नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय लिरनांगौ गोनांथि गैया। बिदिनो 14 नाम्बाराव नोंथाङा गामिखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। 15आवनो दङ पुलिस स्टेसन, नोंथाङा बबे पुलिस स्टेसननि आन्दाराव गोग्लैयो बेखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। 16आव दङ पिन नाम्बार। बेबायदिनो 17 नाम्बाराव दङ नोंथांनि जि एसेम्ब्लि कनस्टिटिउन्सि बेनि नामखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। 8 नाम्बारावनो दङ नोंथाङा बै फरायसाया बबे स्कुलाव फरायो स्कुलनि नामखौ बेवहाय लिरनानै होनो थाखाय होदों। बेनिफ्राय 19 नाम्बारावनो दङ UDISC कड नाम्बार बेखौ बेवहाय लिरनानै होनो थाखाय बेखौ नोंथांमोना हेड मास्टारजों रायज्लायनानै बिनि नाम्बारखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेबायदिनो 20आव दङ इन्स्टिटिउसन डिस्ट्रिक्ट थामहिनबा बै स्कुला बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेखौ बेवहाय लिरनानै होनो थाखाय बुंदों। 21आव फरायसाया बेसेबां क्लासाव फरायगासिनो दङ बे क्लासखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। 22आव एकाडेमिक इयार बेखौ नोंथांमोना फिलआप खालामलायनांगौ दरकार गैया, बेवहाय 2025-26 बे थाखागोन। बेबायदिनो 23आव दङ रिजाल्ट अफ लास्ट एग्जामिनेसन, बिथाङा थांनाय बोसोराव पास ना फेलमोन बेखौ बेवहाय लिरनानै होनो थाखाय बुंदों। आरो बिदिनो 24आव टटेल मार्क, थांनाय बाराव बेसेबां टटेल मार्क मोन्दोंमोन बेखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 25आव मार्क अबटेन, थांनाय एग्जामाव बिथाङा बेसेबां मार्क मोन्दोंमोन बेखौ बेयाव लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 26आव दङ पार्सेन्टेज, थांनाय एग्जामनि पार्सेन्टेजखौ बेयाव होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 27आव दङ बेंक नेम, बै एकाउन्टआ बबे बेंकनि बेखौ बेवहाय लिरनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय IFSC कड नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय 29आव एकाउन्ट नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय 30आव ब्रान्चनि नामखौ होदो। बेबायदिनो 31आव एकाउन्ट हल्डारनि नामखौ होब्लानो जाबाय। बेनिफ्राय 32आव दङ रिलेसनशिप विथ एकाउन्ट हल्डार, जुदि बे फरायसाया जुदि उन्दै थाखोनिब्ला बेहा जुदि एकाउन्ट गैयाब्ला बिदिब्ला गार्जेननि जायखिजाया एकाउन्टखौ बेवहाय होनो हागोन होननानै बुंदों आरो बेनि थाखाय एकाउन्टआ सोरनि बेनि नामखौ बेवहाय होनो थाखाय खावलायदों। बेबायदिनो 33आव गाहायाव फैदो स्टुडेन्टनि सिगनेचार राइट साइडआव। बेनिफ्राय 34आवहा इनस्टिटिउटनि जि प्रिन्सिपाल बा हेडमास्टार बेनि सिगनेचारखौ बेवहाय होनो थाखाय महरै नोंथांमोना फरायसानि जि आधार कार्ड, बेंक पासबुक, कास्ट सार्टिफिकेट, इनकाम सार्टिफिकेट बैफोर गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना फर्मजों लोगोसे जमा होनांगोन। आरो बेनिफ्राय नोंथांमोना बे
फर्मखौ फैगौ 30 डिसेम्बर 2025 नि सिगां नोंथांमोननि जे स्कुलनि प्रिन्सिपाल नङाब्ला हेडमास्टार बेखौ नोंथांमोना जमा होब्लानो जाबाय आरो बेनि उनाव बिथांमोना जे बे स्कुला हरगोन फैगौ 31 जानुवारि 2026 नि सिगां बिथांमोना DC नो नङाब्ला साब डिभिजनेल वेलफेयार अफिसारनो बिथांमोना बे फर्मखौ जमा होनो नांगोन। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मायाबाफोर सोंथावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो। जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जुदि नोंथांमोना फेसबुकाव नायगासिनो दङब्ला पेजखौ फल' खालामनानै लादो।